बे केसा खालास जाबाय खालास जाजोब्बाय माखासे मोनसे दङ बे बिश्वनाथ सारियालियाव बिश्वनाथ तो मानगोनां रायजोफोर मोनसे गोजोनथाव खौरां लोगोसेयैनो दुखुनांथावबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि XNDFB 14 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायजों लोगोसे फासिनि अर्डार मोननाय बिथां बुहुम बसुमतारिया दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनायखौ गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायदों। नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ ससेब्लाबो होगासिनो आं। दा दुखुनांथाव खोथाया बेसो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला लावखाथायाव उन्दै 14 बोसोरनि सासे हिन्जावसाखौ गामिनि सानै दुथाङा लोगो नांनानै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बेल' नङा, गसाइगावआवबो दिनै मोनाबिलि समाव सपद दालांनि दैसा सेराव ना सानाय जेयाव नांथानानै थानाय सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा मोननो हादों। दा जाथाया बोरै जादों बोरै जाखो दासिमहालागै जेबो गोदानै आपडेट मोननाय जाथ'वाखै। मोनथिनाय बायदिब्ला थैनाय सेराव गंसे बाइक मोननो हादों आरो बे बाइकखौ थैनाय सुबुंनिनो होननानै सन्देह खालामनाय जादों। 14 बोसोरनि बांसिन गोबाव सम जोबथेसालियाव थानानै दिनै नोंथाङा सफैनो हाबाय। गामियाव माबायदि मोनदों, मा फोरमायगोन बे गामियावहाय खालास जाजोब्बाय माखासे मोनसे दङ बे बिश्वनाथ सारियालियाव बे मानि केसाव बे नै केसाव दं मोनसे गिबियावनो नोंथांमोन निउस मिडियाखौ आं गिबियावनो गोजोननाय बावग्रोबाय। लोगोसे दिनै आंनिनो असे लोगो जों गोबाव बोसोर जोबथेसालियाव ज' दंमोन, एखेलगे थालायोमोन जालायोमोन। नाथाय माखासे जाहोननि थाखाय बिथांमोना एसे सम गोबाव जाबाय, जोबथेसालिनिफ्राय जों आवगोल गग्रोनाय जाबाय। दा बिथांमोननि लेट जानायाव जोंनि गोसोआ गोबां दुखुमोन। नाथाय अब्लाबो दिनैहाय जोङो बिथां अजय बसुमतारिखौ जों लोगोआव मोननानै जोबोद खुसि। दा जोङो दिनैहाय बिथांनि खुसियाव मा बुंथ'नो हायै, जोंहा जेबो सिमायानो गैला आरो बेबायदि जानानै थाबाय। आरो मोनसे बाथ्राखौ आं बेखौनो बुङो, दा जोङो जोबथेसालिनिफ्राय गदोंब्लाबो जोङो ओरैनो थायाखै। माखासे जोंनि लोगोफोरखौ ज' खालामनानै जोङो मोनसे ससाइटि, उदां अख्रां कअपारेटिभ ससाइटि जोङो दादों। बेयाव बिथांखौ दिनैनिफ्राय जोङो मेम्बार हिसाबै जोङो बरायनानै लाबाय। बेनो आंनि बुंनाया। उदां अख्रां कअपारेटिभ ससाइटिनि उद्देश्यआ मा? जोङो बेखौहाय जाथिनिनो मावग्रा हिसाबै जोङो जोंनि माखासे थांखिफ्रा जाहैबाय, जोङो ससियलिस्ट खामानि मावनानै माखासे जोहोलाव सिख्लाफोरनो जों फोरोंलांगोन आरो जोंनि माखासे हाबाफोरखौ जोङो जोंनि लोगोफोरजों जयै गोसो गुदुङै जों मावलांनो जों नाजाबाय थागोन अरायबो। एनडिएफबिआ थांनाय 34 बोसोर गोलाव सम बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनायनि उनावहाय थांनाय 2020 मायथाइनि 22 जानुवारियाव गोजोन गोरोबथा जाबाय। बेनि उनावबो माखासे एनडिएफबि जोहोलावफोरा दासिम जोबथेसालियाव दं। बेबायदिनो दिनै गबोबाय बा बे
गोजोन गोरोबथानि उनावहाय 6 बोसोर बाबेनलांनायनि उनावहायबो माखासे दिनैसिम जोबथेसालियाव थानांगौ जादों बे बेलायाव मा फोरमायगोन नों? बेथ' जोबोद दुखुनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला फारसे दा माखासे गोबां एनडिएफबि लिडारफोर दंमोन बिथांमोननि साननाय हनाया गासैबो फैलार जाबाय दा जों बेखौनो सानना लायो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा माने फैलार जानानै थांबाय आरो जेबो माने फिथाइखौ जों मोनाखिसै आरो माखासे जोंनि मोदोम गुदुं दावहारु लोगोफ्रा बेबायदिनो नंखाय बाखायै रुंसारि जानानै थांनांबाय आरो माखासेफ्रा गोबां खस्थ' लानानै थांनांबाय माखासे लिडारफ्रा बेबायदिनो जोंनि नामाव जोंखौ लटारि फाननानैबो जोंनि नामावहाय जानानै थांबाय आरो जोंखौहाय माने गोबां बिथिङाव आरोना जोंनि नामाव माखासे लुथिनाय बायदिबो खालामबाय माखासे पलिटिकेल राजनितिक दैदेनगिरिफोरनिफ्राय जोंनि नामाव केस सालायनो थाखाय रां लाबोनानै बेबायदिनो गावनि पकेटआव जानानै बेबायदिनो गोबां बेबायदिनो जोंखौहाय दुखु आघात होबोबाय आरो बिखायाव दा जोंना माने बुंनो थाङोब्ला जोंनि एनडिएफबि हिसाबै जों जेबो फिथाइ मोनाखिसै 34 इयार्स नांनायाव जों जेबो फिथाइ मोनाखिसै जों बेखौहाय बुङो आरो दिनै नैबे दुलिगाव गामियाव मोनसे जर'खा दिवालि फोरबो बायदि नुनो मोन्दों गामिनि रायजो राजाफ्रा बरायदों बुहुम बसुमतारी बिथांखौ मा फोरमायगोन थारैनो दिनैसिमबो एनडिएफबिखौहाय जोंनि गासै रायजो राजाफ्रा जोंनि बर' जाथिनि रायजो राजाफ्रा मोजां मोनोमोन बिसोरनि गोसोआव दङ एनडिएफबिफोरनि सायाव अननाय बे अननायखौ दिनैहाय जोंनि गासै दुलिगाव रायजो राजा आरो माखासे गोबां खना खनलानिफ्राय फैनाय रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव अननाय दंखाय बा जोंनि सायाव अननाय दंखाय बेबायदि गाजा गोमजा दिनैहाय बे दिवालि फोरबो बायदि जानायखौ जों नुनो मोनदों।